खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन सेबाया आसाम एसएसएलसी आरो एएचएम स्पेशल आनजाद 2021 नि रिजाल्टखौ फोसावनानै होबाय आसाम एसएसएलसी आरो एएचएम स्पेशल एग्जाम 2021 आव आनजाद होग्रा फरायसाफोरा sebaonline.org आव थांनानै रिजाल्टखौ चेक खालामहैनो हागोन सेबाया आसामनि एसएसएलसी आरो एएचएम स्पेशल आनजादखौ थांनाय अक्ट'बर 1 निफ्राय अक्ट'बर 11 नि गेजेराव खुंदोंमोन दा बेनि रिजाल्टखौ सेबाया फोसावनानै होबाय सेबाजों खुंजानाय एसएसएलसी आरो एएचएम स्पेशल आनजादाव गासै 22,836 बिजाथिफोरा एप्लाइ खालामदोंमोन बेनि मादाव 19,305 बिजाथिफोरा आनजादखौ होदों सा 19,305 आनजाद होगिरिफोरनि मादाव गासै 13,421 बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों आरो बे उथ्रिसारनो हानाय 13,421 बिजाथिफोरनि मादाव हौवाफोरा 5,935 आरो हिन्जावफोरा 7,486 उथ्रिसारनो हादों मख'नो गोनांदि कभिड-19 नि थाखाय मेट्रिक आनजाद खुङालासे माखासे फर्मुलानि गेजेरजों फरायसाफोरनो नाम्बार होनाय जादोंमोन नाथाय जायफोर फरायसाफोरा सोरखारजों फोसावजानाय फर्मुलानि गेजेरजों मोननाय नाम्बारनि सायाव गोजोननाय गैया बिथांमोननि थाखाय स्पेशल आनजादखौ खुंनाया जादोंमोन BTC एसेम्ब्लि जथुम्माया साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायबाय दिनै जोबथा सान BPF दोलोआ बेरेखा दोलो महरै माखासे सोंथिखौ लानानै मैया BTC एसेम्ब्लियाव गिबि खेब बाहागो लादोंमोन नाथाय BTC एसेम्ब्लि हलनि सिङाव खौरांगिरिफोरखौ मबाइल लानानै हाबनो होआखै जायखौ लानानै खौरांगिरिफ्रा खुद्रिखांदों खौरांगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जेब्लानिफ्राय BTC जाजेनदों अब्लानिफ्रायनो खौरांगिरिफ्रा BTC एसेम्ब्लि हलाव मबाइल लानानै हाबदों जायनाखि दानि मुगाया डिजिटेल मुगा बेनिखायनो बांसिन खौरांगिरिफ्रानो मबाइलनि गेजेरजोंनो फट' आरो भिजुएल लानानै खौरांखौ बानायो नाथाय बे खेबनि एसेम्ब्लि जथुम्मायाव खौरांगिरिफोरखौ मबाइल लानानै हाबनो होनाय जायाखै आरो बेनि आयेना मैया फुंनि 9 रिंगायावसो जाब्रबदों होननानैबो खौरांगिरिफ्रा फोरमायथियो जायनाखि BTC एसेम्ब्लि जथुम्माया दिनै जोबथा सान बेनिखायनो दिनैनि सानाव जाहाथे खौरांगिरिफोरखौ मबाइल लानानै हाबनो होयो मानोना मबाइलनि गेजेरजों फट' आरो भिजुएल लानानै BTC एसेम्ब्लिनि सिङाव मा जादों बेनि खौरां लानानै रायजो राजानि गेजेराव खौरां फोसावनाया गोनांथि दं होननानैबो बुंथियो बिथांमोनहा मुंख्लं सुमन सोरगियारिनि नखराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दावबायहैदों बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय थाइखारकुसि कासिबारि गामिनि मुंख्लं सुमन सोरगियारि जाय मणिपुर रायजोआव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन बिथांनि न'आव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दावबायहैदों आरो मुंख्लं सुमन सोरगियारिनि सावगारियाव बिबारजों मान बावहैदों लोगोसे सुमन सोरगियारिनि नखरनो सोरखारनि आयेन बायदि 50 लाख रांनि चेकखौ गथायदों आरो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसाम राइफलनि जवान मुंख्लं सुमन सोरगियारिनि नखराव दान्दिसे सम बारहोदों मुंख्लं सुमन सोरगियारिनि नखरनो 50 लाख रांनि चेक होनायनि अनगायैबो सुमन सोरगियारि फरायनाय हिरिम्बा बड' हाइ स्कुलाव मुंख्लं सुमन सोरगियारिनि मुङै स्टेडियाम लुनानै होनाय जागोन आरो थाइखारकुसि कान्हिबारि लामाखौ मुंख्लं सुमन सोरगियारिनि मुङाव बानायनानै होनाय जागोन होननानै गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव 5 उदखारिफोरखौ गावथारनो हादों 5 उदखारिफोरखौ रैखाथि बिफाना जम्मु एन्ड काश्मीरनि मोननै गुबुन गुबुन जायगानिफ्राय गावथारनो हादों काश्मीरनि आईजीपी विजय कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला उदखारिफोरनि थानायखौ खौरां मोननानै सिकिउरिटि हान्जाया जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लानि गपालपरा आरो पम्बाइ बे मोननै गामियाव अपारेशन खालामदोंमोन बे अपारेशन खालामनायावनो उदखारि हान्जा आरो रैखाथि बिफाननि गेजेराव गावलायलायनाया जादों जेराव बे गावलायलायनायाव 5 उदखारिफोरखौ गावथारनो हादों 5 गावथारजानाय उदखारिफोरनि मादाव पम्बाइ गामिनिफ्राय 3खौ गावथारनो हादों आरो गपालपरा गामिनिफ्राय 2खौ गावथारनो हादों गावथारजानाय 5 उदखारिनि मादाव सासेया रेजिस्टेन्ट फ्रन्ट उदखारि हान्जानि टप कामान्डार मुङा आफाक सिकान्डार BTC रांबावजा जथुम्मा 2021आ दिनै जोबथा सान मैयानि रांबावजा जथुम्मायाव BTC सरकारा माखासे थांखि लादों गुबुन फारसेथिं BPF दोलोआबो बेरेखा दोलो महरै बाहागो लानानै माखासे खोथा बुंथिदों BPF दोलोनि माखासे MCLAफ्रा मा दाबि दैखांदों बेनि सायाव फोरमायथिदों दि
BTCनि मोन 6 डिपार्टमेन्टनि गोहोखौ डिसिफोरनो होनायखौ थाबैनो केन्सेल खालामफिननांगौनि दाबि खालामदों। मानोना मोन 6 डिपार्टमेन्टनि गोहोखौ जों मोनखानाय, नाथाय 6 डिपार्टमेन्टनि गोहोखौ डिसिनो होयोब्ला जों बाहायनो मोननाय नंला। डिसिफोरा जिल्लानि अफिसारफोरखौसो सामलायनो हायो। BTCआव जि मोन 40 डिपार्टमेन्ट दंमोन बिनि डाइरेक्टर, जइन्ट डाइरेक्टर, एडिशनेल चिफ इन्जिनियार बेफोर अफिसारफोरखौ सामलायनो हानायनि BTCआव गोहो दंखायो। बेफोरनि सायाव डिसिआ सामलायनायनि गोहो गैयामोन। नाथाय दा मोन 6 डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो होखांनायनि उनाव जाय अफिसारफोरखौ सिगां कन्ट्रल एबा सामलायोमोन दा काउन्सिला हानाय नंला, बेखौ डिसिआसो सामलायसिगोन। बेनि अनगायैबो डिसिफोरनो एक्सन प्लान खालामनो हानायनि जि गोहो होदों बेबो गनायजाथाव नङा। डिसिफोरा डिस्ट्रिक्ट लेभेलावसो बे एक्सन प्लानफोरखौ खालामनो हायो, नाथाय काउन्सिल लेभेलाव नङा। बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावो दि दानि सरकारा गावसोरनि सायाव फोथायनाय गैयै बायदि बेफोर खामानिखौ मावदों होननानै। गुबुन फारसेथिं बेफोरनि सायाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों दि बिथाङा मोजां खालामनो थाखायसो मोन 6 डिपार्टमेन्टखौ डिसिनो होदों। नाथाय बेनि सायाव फिन BPF दोलोआ बुंफिनबावदों दि मोजां खालामनो थाखायनोथ' रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांखौ BTCनि चिफ बानायदों। नाथाय मोजां खालामनो थाखाय मोनखानाय गोहोखौ डिसिनो हरनाया जुक्ति नङा होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो BPF दोलोआ दाबि खालामबावदों दि बावैसो सिगां क'क्राझाराव सानै ex-NDB-फोरखौ पुलिसफोरा इनायै एनकाउन्टार खालामदोंमोन। बिथांमोनहा जि आसाम सरकारनिफ्राय 4 लाख रांनि एक्स ग्रेसिया मोननांगौ बेखौ थाबैनो होनांगौनि दाबि खालामदों। लोगोसे बिथांमोननि न'खरनो सोरखारि अरायजोर साख्रि होनांगौ होननानै दाबि खालामदों। लोगोसे जाथायनि सायाव जि नायबिजिरनाया जागासिनो दं होनदों, बे नायबिजिरनायखौ थाबैनो मावफुंनानै दायनिगिरिखौ साजा होनो थाखायबो खावलायो बिथांमोनहा। रां बावजा जथुम्मायाव BTC सरकारा माखासे थांखि लादों। बेनि सायाव EM अरुप कुमार दे बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव थांनाय 2008 मायथाइनिफ्राय 2013 मायथाइसिमनि गेजेराव जेसेबां बुथारनाय जाथाय जाबोदों बेनि सायाव CBI नायबिजिरनो थांखि लादों। गोबां फरायसा आफादफोरा मोनथायनि थाखाय सोमावसारनाय आरो खौरांगिरिफ्रा थार खौरां फोसावनायखौ होबथानो थाखाय बुथारनाय जाथायफोरा जाबोदोंमोन। बेनिखायनो 2008 मायथाइनिफ्राय 2013 मायथाइसिमनि गेजेराव जानाय बुथारनायफोरनि सायाव CBI नायबिजिरनो थांखि लादों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो PWD आरो WPT डिपार्टमेन्टआव जि जाख्ल'नाय जाबोदों बेनि सायावबो CBI नायबिजिरनायनि थांखि लादों। मानोना बेफोर डिपार्टमेन्टफोराव खौथि रांनि जाख्ल'नाय जादों। बेनि सायाव फाइल मोननो थाङा आरो रेकर्डबो मोननो थाङा। बेनिखायनो CBI नायबिजिरनायनि गोनांथि दं होननानै फोरमायथियो अरुप कुमार दे बिथाङा। आसामनि दाब दाब जायगायाव इभिक्सन ड्राइभ जागासिनो दङ। बाक्सा बरपेटानि गबर्धना बाजाराव थानाय गं 55 गलाफोरखौ पुलिस बिफाना JCBजों बुफायनानै होदों। गबर्धना देहा फाहामसालिनि लांगोनायाव थानाय मानास माहारियारि हाग्रामासिम थांनाय लामायाव गबर्धना हाथाइनि गं 55 गलाफोरखौ पुलिस बिफाना CRPFनि मददजों सिफायनानै होदों। बरनगर सार्कल अफिसार प्रतिम कनिकार बिथाङा दान मोनसे सिगांनो आयेन बेरेखायै सोरखारनि हायाव आवग्रिनानै थानाय गलाफोरखौ लांदां खालामनो थाखाय नटिस हरखादोंमोन। नाथाय बिथोन मानियैलाय मैया फुंनिफ्रायनो सोरखारनि बिथोन बायदियै होखारनाय हाबाखौ मावनाय जादों होननानै फोरमायथियो। होखारजानाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे इभिक्सन ड्राइभआ नटिसनि बायदियै जायाखै। नटिसनि बायदिब्ला मानास रडनि हस्पिटालनि लामायावसो इभिक्सना जानो गोनांमोन, नाथाय बेयाव जायालासे बेखि थांग्रा रडआवसो जादों आरो बे इभिक्सनखौ लामानि मोनसे साइडजोंल' खालामनाया जादों। बेखायनो बेयाव सोरबा राजखान्थिनि आखाइ दङ होननानै सन्देह खालामदों बिथांमोनहा। जायनाखि COVID-19नि थाखाय जोबोद दुखु खस्थ' दंखायोमोन, बेनिखायनो थांनानै थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। BTCनि रां बावजा जथुम्माया सोलिफुबाय थानाय समावनो क'क्राझार सहरनि राजमेला फोथाराव दुलाराय BTR सोरखारि नङै गुदि आरो गेजेर खोलोब फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमा गोख्रोङै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बिथांमोनहा 2 घन्टानि हाबाफारिजों बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। बिथांमोनहा दाबि खालामदों दि BTR गोरोबथानि 6.3 दफा बायदियै BTRआव थानाय सोरखारि नङै गासैबो फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनांगौ। बेनि थाखाय प्रमद बर' बिथां आरो डाइरेक्टर बिथांमोनखौ गोबां खेब लोगो हमनाया जाबोबाय। बिथांमोनहा बुंथिदोंमोन दि बे खामानिया जोबोद गोख्रैथिजों मावजागोन। नाथाय 10 दान जाबाय दासिमबो जेबो जायाखै। बेनिखायनो दा सोलिबाय थानाय रां बावजा जथुम्मायाव जाहाथे BTRनि सिङाव थानाय सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि थांखि लायो, बिनि थाखाय BTC सोरखारनिसिम गोख्रोङै दाबि खालामदों। नङाब्ला थाद'नाय गैयै सोमावसारनो गोनां जागोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदि फैगौ 19 नभेम्बराव चिरां जिल्लायाव सोमावसारनाय हाबाफारि लागोन। 22 नभेम्बराव अदालगुरियाव, 24आव BTC सेक्रेटारिनि लांगोनायाव सोमावसारनाय हाबाफारि लागोन।
बेजोंबो जायाबा लामा आरो रेल लामा जथायनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। मानोना फैगौ 2022 मायथाइयाव जेब्ला आसामाव निउ इडुकेसन पलिसि फैगोन अब्ला सोरखारि नङै फरायसालिफोरा माब्लाबाबो सोरखारि जानाय नंला, अब्ला फोरोंगिरिफ्रा थैनो गोनां जागोन होननानैबो फोरमायथियो। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिटिआरनि सिङाव गासै गं 842 सोरखारि नङै फरायसालिफोर दङ। बेयाव 2700 फोरोंगिरिफ्रा दानबान्था मोनालासे फोरोंगिरिनि खामानिखौ मावगासिनो दङ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।